माबायदि बाबु फैनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मोजां मोनदों। आयो बुरिया नुहुरदों। बावखुंग्रि हिलाव थांगासिनो दं जोङो। हिल ट्रेकिं खालायदों। नैबे सिखाव लामा। सिखाव लामा। रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव जालालै बुंजोब्बाय। थाइबेंआ दंखायोलै। दैया ओंखारनायल' दंखायो दैया। दा बै खुलुमासै नामा? फैसा थाइसे होनानै जानाया जेबो नङा ना? ओरैनोल' सानिफ्राय खुलुमसै। फैसा खुस्रा गैया आंनाव। Iya, tuan nuna. Hai suku ya. Này, con đang ngồi mà con nào cũng cứ đằng nào nó xem nó Airtel là gì rồi? Jiwa nang nó là Airtel rồi. Ayo, jaga jo haje. Hat gajaya. Gimana jenis? Ya. Halal. Hajisa. Kau ambil ke kan? Bini ke sini. Hajira. ओरैबायदि गोजौआव दङ जोंना गेजेराव हनै मालाय सिथासो गाखोबावो ओरै फै सानाव दुंसिगोनदां सानाव दुंसिया दुंनांगौ जों ओंखारलांना दुंबानो जाबाय
Bără. Nga la zebra nu.